खाबाय खबाय लामसगो आइपिएफटिनि याकारै फैनाय रावनो जों खाबाय खबाय लामसगो आइपिएफटिनो याकारै फैनाय त्रिपुरा मथा हाफायनाय रावनो लामसगो बुबाग्रा मेला हामबाय दिनै सम्पतिला पूर्व ताक्का तलसे फायै जों कायसा मिटिं खालायखा मिटिंनि परे सिनियर फाय मानजा फायखा आइपिएफटिनि प्रेसिडेन्ट बोर्ड प्रेसिडेन्ट टे केसियार बरक नि लगेयाव गोबां बरक फायखा अजागाव 20 फेमिली 60 भोटार जों बाय दिनै त्रिपुरा मथा फाय दिनै जयनिं खालायफायखा बरकनो जों खाबाय खबाय लामसगो बरंनि नाहारमुं एवं सिनि बुबाग्रानि नाहारमुं सेम हनी बरक बुस्थाक बसिनाखा दिनै बरंनिबो डिमान्ड दं कायसा ग्रेटार त्रिपुरा लैंड आबुनि बागै जों बरंनो यासागै नाखा बरकबो सामनेयाव जों बे बाक्सा पाल खालायै जों जेखुनु आन्दोलनाव जों बाक्सा खालाय जों सामुं तांलायनाय जों बाक्सा खालाय यात्रि सेलायनाय हनी जों सालायखा सालायमानि परे जों दिनैयाव बरंनो यासागै नाहा दिनैयाव बुबाग्रा आइ ब्लक